गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै आं नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों मोनसे मुलिबो नङा जि बुस्थुजों माने जोंनि आथिं सिङाव सानाय आफा दावदै एबा नैबे आथिं आफा थालानि जिखुनु जायगायाव सानाय बा आफा दावदैयाव सानाय बेफोर दा गोजां बोथोर जानाय हिसाबै गोबां मानसिनावनो जायो आरो बेखौ हयथ' किसुमाना डक्टरनि मुलि जाबाबो हामा एबा थाबायनो हालायै पयजनथ जायो। दा बे बुस्थुआ आंनावबो जादोंमोन सप्ता खनसेसो सिगां आंबो माजों फाहामदों बेखौ जुदि नोंथांमोना बाहायनो नायनो गोसोबा बाहायनो नायनो हागोन। बे न'आवनो थाखाजोबो मा नांगौ आं बेखौबो खोन्थागोन। नाथाय जायफोरा नंगौ होननानै सानो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जुदि दरकार गैया होनना सानोबा भिडिअखौ नायाबानो जाबाय। आरो जायफ्रा जादों दिनै बिथांमोना बेखौ बाहायनो हागोन। मा नांगौ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोनसै। मुवाफोरखौ नायना लाग्रोबानो जाबाय। आथिं सिङाव एबा आफा थाला सानाय बा आफा दावदै सानाय मारै फाहामनो हायो बे मुलिथ' नङा, न'आवनो मोनखाजोबो। जगाराव मा नांगौ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोननोसै। नैबे जाबाय सलाय, बे सलायखौ नांगोन आरो नैबे मम गंसे बा सेरेगाथ' दा गैला जाहैबाय। बे ममखौ लाबानो जाबाय। बेजों लोगोसे लाइटार दङबा लाइटार बाहायनो हागोन आरो बेजों लोगोसे मोनसे बुस्थु नांगोन। बे जाबाय नै खुन फानखानाय। बेखौ खुन फाननायखौ खोमायनो थाखाय बाहायो, नाथाय बेखौ खम समनि थाखायल' बाहायनो हागोन। मा खालामनांगोन, गनसे हासिब गनसेफ्रावनो बिदिनो खुन फानना लाबानो जाबाय, नङाबा स्ट्रि फानना लाबाबो जागोन। दा बे बुस्थुफोरखौ मारै बाहायो आं बेखौ दा नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांसै। ओमफ्राय नंगौना नङा बाहायनानै नायदो, बाहायना नायोबा निस्सय प्रमाणखौ मोनगोन। नोंथांमोनाथ' मुवाफोरखौ सिनायखाबाय जाहैबाय। बेखौ गनसेयाव खुन फानना लाबानो जाबाय, नङाबा स्ट्रि फानना लादो। सलाय, लाइटार आरो मम। दानि बाहायनाय प्रसेसखौ खोन्थानोसै आं। जायफोरनो नांगौ सानो नोंथांमोना बाहाय, जुदि बाहायोबा निस्सय प्रमाणखौ मोनखागोन। आं दानिया फारि फारि खोन्थालांसै, नाथाय आथिंखौ देखायनाय जागोन। आथिङाव खालामनाय प्रसेसखौनो आं डाइरेक्ट देखायखानोसै, बेखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोन। सानाया बाहाय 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 जेरावखि जाया बे सानाय एरिया, जिखुनु सानाय एरियाखौ मा खालामनांगोन आं फार्स्टआवनो नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन। सलाय लानो सलायखौ दिन्थिदोंमोन आं। बे सलायखौ मारै खालामनो बे आं दा खोन्थाखानोसै डाइरेक्ट। एसे खस्थ' जागोन जुदि गियाबा। जुदि सानाया बुरजाबाथ' गिनायजों खोथा गैया, मुलि जाबाबो हामा। गोबाव सम बिदिनो बांलांबाय थायो, थाबायनो हायै पयजन्थ जायो। दा ओंखायनो मारै खालामनो, जुदि बाहाय सादोंबा बे बुस्थुखौ ओरै, जुदि सोरबा मानसि न'नि गाव हारसिङै जानाय उसुबिदा जायो, जुदि दंबा ओरै खोन्थाना होबाय। ओरै सावनानै जेब्ला ओरै होबाय थागोन, एसे गुदुं मोनजासे जेब्ला सावगोन बा आफा दावदैयावबो ओरै होबानो जाबाय। आरो गाव जुदि उसुबिदाबा सोरखौबा सावबानो जाबाय, ओरै होना होबोदो। जेब्लासिम बे बुस्थुआ गुदुं दुङा अब्लासिम सलाय खाथिजों सावना होदो। बेबायदिनो बेजों जेब्ला सावना होगोन अब्ला बे सानाया मा जागोन, खमायगोन। आरो बिदिनो जुदि सानसेयाव खननै खनथाम खालामबाय थायोबा, सानब्रै सानबा खालामाबानो प्रमाणखौ मोनगोन। बे जाबाय सलायजों खालामनाय। आरो दानिया आं खोन्थानोसै खुन फाननानै मारै खालामनांगौ। ममजों लोगोसे नैबे स्ट्रि फाननाय एबा खुन फाननायखौ खोन्थादोंमोन ना, आं दा मारै खालामनांगौ बेखौबो दिन्थिनोसै। दसेनो जाखायो, बारा सम नाङा। नैबेखौ आं हायाव दोनथ'नोसै। नैबे खुन एबा स्ट्रि फाननाया बेहाय थाव एसे फुनना लादो। थाव गुबै फुननानै ओरै सावबानो जाबाय। सावनानै बेखौ माने अर जोंलायलायगोन। बे बिदि एसे अर जोंबाय जेराव माने जादों बाहाय सानायबा बाहाय बा बाहाय बेखौ ओरै होनानै लाबानो जाबाय। थावाबो नांगोन लोगोसे बे गुदुं आरो अर जानायजों बे सिङाव हाबहाबलांगोन। दा ओरै खालामबाय थाबा नैबे उखुन्दै खुनायलायनाय नुबाय। दा मा जागोन, बे बिदि जेब्ला खालामबाय थागोन थावाबो हाबगोन आरो बे खामनाय बादि जानायजों बै सिङाव जि बुस्थुआ माने थैसाम बादि जायो। गोजां बोथोरबा थैब्रा गथा खायो नालाय, बे थैसाम बादि जानाया बे गुदुंजों माने गोसारजोबगोन। दा बेजों मा जागोन, सानाया खमायगोन। दा ओंखायनो आफा दावदै बा आफा सिङाव जिखुनु सानायाव बिदि जेब्ला सावगोन अब्ला बैयो गथा जानाय बुस्थुआ माने बिसा गोसारजोबनानै सागायो। आरो सिगाङावबो आं खोन्थाखादोंमोन आफा दावदै सानायनि थाखाय मोननैसो भिडिअ बानायखांबाय। मोनसेया अन्थाइ सावनानैबो बिदिनो ओरै गासोमनांगौ, लोगोसे बिदिनो दै गुदुं सोमब्रनाय बेखौ खोन्थादोंमोन। नाथाय दिनै जिखौ खोन्थादों बेखौ खालामोबा खिन्थु टाइम नाङा, न'आवनो जाखाजोबो जगारा। आं दा मोननैखौ खोन्थाबाय, सलाय सावनायखौ खोन्थाबाय, लोगोसे नैबे खुन एबा स्ट्रि फाननायखौ खोन्थाबाय। दानिया 3 नाम्बाराव खोन्थानोसै बे लाइटारनिखौ। रायजोफोर बे लाइटारनिखौ जाय साहस दं एसे खामनाय बादि मोनगोन। दा ओंखायनो खालामनो हायाबा दा खालाम।
नाथाय जायफ्रा सयज' खालामनो हायो बिथांमोना बेखौ बाहायनो हागोन। दा ओंखायनो बेखौ बाहायनायाव बे अर बुरजायाव होनानै लानांगोन, नाथाय खमबा जानाय नङा, प्रेसार गोलैनाय नङा। ओंखायनो जायफ्रा साहस खालामो एबा जायफोर बिराद बुरजा सानाय बिथांमोनासो बेखौ खालामना लानांगोन आरो गाव हारसिं खालामनाया सहज जानाय नङा, मानोना ओरै सावब्रबना लानाया दिगदार जायो। दा ओंखायनो ओरै सावनानै जुदि गोसोबा खालामनो हायो। आफा दाउदैयाव आं बेखौ देखायथानसै, नै ओरै होना लाबाय। जेब्ला बाहाय खामहैगोन बा बाहाय एसे एकदम अरा नांथारनाय, बेनिया हिटआ थाब जायो। दा ओंखायनो जेब्ला ओरै बाहायबा आफा दाउदैयाव बाहायबा जेराव जादों थारमाने बेखौ ओरै सावब्रनानै होथारबानो जाबाय। बिदि होबा मा जागोन, दुंनाय मोनगोन बा एसे खामस्रेबनाय बायदि मोनगोन। नाथाय बेजों थाबसिन जायो। बै मोननै जेखौ खुन फाननाय एबा स्ट्रिजों फाननानै थाव फुननानै सावनाय आरो सलायनि सिनोमोन, बेसोरनिफ्राय नैबे बुस्थुनिया थाबसिन माने खामानि होयो। आंनाव जादोंमोन, सानथाम सानब्रैसो खालामनायनि उनाव सागालांबाय। दा ओंखायनो सोरनावफोर जुदि जाहाथे बे बुस्थुआ जाबाय बायदोंबा सहजैनो जाय साजादों बेसो मोनथियो हिसाबै दिनै डक्टरनि मुलि जाबाबो हामा। मानोना बे आफा दाउदैफ्राव जानाया गथा मोनो, मानोना बे थैसामा गथा खाफैनाय बायदि, थैया माने गथा जाफैनानै माने गथाथा मोनो। ओमफ्राय बे बुस्थुखौ नोङो मुलि जाबाबो हामा, थाबायनायावसो प्रब्लेम जायो। दा ओंखायनो जायफोरना बिदि जानानै दं, बे आं जि बुस्थुखौ थिनदों नोंथांमोना जुदि बाहायोबा निस्सय सागानायजों लोगोसे थाबायनो हागोन। आरो सिगांफ्रावथ' गोदो गोदाय किसुमान मानसिया हयथ' मोनथिगौ, बे बोराय बुरि मानसिफ्रा गोदोना मा खालामोमोन, ओइ निम दालायखौ सोनानै बिदिनो आथिं सानायखौ बिस मारिनाय होननानै बाहायोमोन। नाथाय दाथ' बेफोरखौ जों रोंला, मोनथिला, बाहायनो हाया आरो बाहायखानायबो नङा मोनथिबाबो। नाथाय जि बुस्थुखौ आं दिनै खोन्थादों, नोंथांमोना जुदि प्रमाणखौ लुगैयोबा खालामनानै नायनांगोन। नाथाय लाइटारनिखौ जुदि साहस गैयाबा दा खालाम, एसे खामब्र'नाय बादि मोनो। खिन्थु जायफोरना बुरजाथार सानाय दसेनो आराम मोनगोन। नंगौना नङा खालामना नायबानो जाबाय रायजोफोर। आरो जायफ्रा फोथायनाय गैया आरो नङा सानो, भिडिअखौ नायनो नाङा आरो खालामनो नाङा। जायफ्रा जानानै दं बिथांमोना जुदि मुलि जासेयावबो हामाखैबा बेखौ जुदि एसे खालामनानै नायोबा निस्सय खनसे खननैयावनो प्रमाणखौ मोनगोन। आरो बेखिनिखौ बुंनानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।